बाथौ दुमनानै खेराइ हुनाय फोरबो, बे खेराइ हुनाय फोरबोखौ दिनै जोंनि बर' अट'नमास काउन्सिला गोजोन थासारिखौ हास्थायनानै बे खेराइ हुनाय हाबाफारिखौ बेवहाय 3 बोसोर दिनै फुजा होखांबाय। दा बेफोरबायदि जों गोबां एग्जाम्पल होनो हायो जोङो। दा जोङो बेफोरनि सायावहाय जोङो बाथौ बा जोंनि धोरोमनि सायावहाय जोङो बेले बेजे लाबोयोब्ला बा लाबोनायखौ जोंखौ रावबो लाबोयो होननानै बुंनो हाया। गोजोनसिन जायगा होनोब्ला जोंनि सानजारि नोगोरानो। जोंनि आसामाव जेसेबां खना खनला रायजो जाना थानाय बर'फोरनि गेजेराव जों नायनो थाङोब्ला दिनै क'क्राझार नाय, चिरां नाय, बाक्सा नाय, अदालगुरि नाय, दिनै ढेकियाजुलि नाय, दिनै बिश्वनाथ नाय, सनितपुर नाय, लखिमपुर नाय, धेमाजि नाय, जे जोङो गोजोनसिनै बयजोंबो जों गोरोबलायनानै जों रायजो जाबोदों बा जोङो सोलिबोदों। जोंनि फोसावनायनि थाखाय जों दिनै बेखौ खेंफोरथि होनो गोनां जादों। जाय मोनथि मोनाखै फोसावनानै लाब गैया। बेफोरबायदि मेडियाफोरावहाय बा इउटुबफोरावहाय फैनानै सोंजायो बा जानबुंनि गेजेरजोंबो सोंहरजायो। जानबुंनि गेजेरजों फोथायनाय मोनाखैब्ला ग्राउन्ड रिपर्ट लानो फैनो हायो। मस्ट वेलकाम गासैखौबो, गासै दैदेनगिरिफोरखौबो। गिबियावनो रायजोफोरनिसिम खुलुमनाय थाबाय। दिनै जोङो जथाय मोनसे खौरां मेल लानाय जादों। बेवहाय दङ जोंहा सिमेन्ट दख'ना दुलाराय बर' फरायसा आफाद, सिमेन्ट प्राइमारि बर' थुनलाइ आफाद, लोगोसे सिमेन्ट आन्सलिक आबोफ, लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद, लोगोसे XBLT, लोगोसे XNDF-B, जों जथायै दिनैनि बे खौरां मेलखौ लानाय जादों। बे खौरां मेल लानायनि गुबै थांखियानो जादों जोंहा जार्मनबारि गामिनि मुस्रि धनिराम बसुमतारिया जार्मनबारि गामिनिनो मुस्रि बिनय रामसियारिनो गावनि थानाय हा बिथाखौ खावसे बाहागोखौ 1,79,500 राङाव फानो। जों मिथिनो मोननाय बादिब्ला समबादि रां लानानै हाखौ हगारना होनो हायैनि जाहोनाव हा बायग्राया रायजोफोरखौ लाना सावरायलायनाय जायो। सावरायनाय थांखि बायदियै धनिराम बसुमतारिखौ हा बायग्रानो हाखौ सम बायदियै गथायनो खावलायो। नाथाय बिथां धनिराम बसुमतारिया बेखौ रायजोनि बेरेखायै बायदिसिना अजद दैखांनानै सिमेन्ट सापरि पुलिस थानायावहाय FIR होयो। नाथाय थानानि असिया धनिराम बसुमतारिखौ सिमेन्ट हालामनि माहारियारि आफादफोरखौ लाना बा सिमेन्ट हालामनि सिङावहाय थानाय माहारियारि आफादफोरखौ लाना मोनसे सावरायलायनो बिथोन हरो। थिग बेबायदियैनो सावरायलायनाय जायो। बे सावरायनायाव धनिराम बसुमतारिया सावरायनायनि गुबै थांखिखौ सोलायनानै धोरोमनि फारसे अजद दैखाङो। बिथांनि न'खरखौ अनसायनानै बिथांनि अजद दिखांनाय आरो बुंनाय बायदियैनो माहारियारि आफादनि सावरायलायनायनि गेजेरजों मोननैबो हान्जानि गेजेराव बा गोरोबलायो आरोखि। जे बिथांमोननि गामि आरो धनिरामनि न'खर बे सावरायलायनायावहाय मोनसे गोजोन गोरोबथायाव फैयो। मानो होनोब्ला जि धोरोमानो जाया मानो बा जेखौ फुजिया मानो बेवहायनो जोंनि हादोरा जिहेथु जों गाव गोसो बायदियै जों धोरोमखौ सिबिनो हानाय मोन्थाय दङ। धर्म निरपेक्ष देश बा देश हिसाबै जों मिन्थिना मोनो। बेबायदियै मोनसे गोजोन गोरोबथायाव फैयो आरोखि। थिग बिनि बेराफारसेथिं बिनि अखानायै
धनिराम बसुमतारीनि एबा दिपाली होनो बिमाखौ बा दिदोमस्रि होनो बिनि फिसाजो फुंबिलि बसुमतारीया खौरां बिजोंनि गेजेरजों नंखाय बाथ्रा फान्दायनानै धोरोमनि गेजेराव बेले बेजे सोमजिहोनो नागिरनाय जाथायखौ जों नुनो मोनो। बेखौ लानानै माखासे सुबुंफोरा थासारिनि गुबै बाथ्रा एबा ग्राउन्ड रिपर्टफोरखौ मिथिया हसिया गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय बांद्राय फोसावनायखौ जोंनि सिमेन्ट हालामनि एबा सानजारै नोगोरनि सिङाव थानाय गासै रायजो राजाजों लोगोसे माहारियारि आफादफोरा जों गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। लोगोसेयै इयुनाव बांद्राय फोसावोब्ला आयेननि राहा लानाय जागोन बेखौ जोङो दिनैनि बे खौरां मेलनि गेजेरजों जों फोरमायो जे जोङो नंगौ जोंनि सिमेन्ट हालामनि सिङावहाय जों माहारियारि आफादनि जों गासै दैदेनगिरिफ्राहाय दङ। दिनै जोंनि गेजेराव नोंथांमोना नुगोन थुनलाइ आफादनिफ्राय लानानै आबोबनिफ्राय लानानै खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय लानानै XBLT-निफ्राय लानानै NDFB-निफ्राय लानानै जोङो गासैबो जथायै जोङो बायदि जेंना जेंसियानो जायाथों मानो जों बायदि खैदां खैफोदानो जायाथों मानो जों मोनफ्रोमबो बिथिङाव ज' थानानै जों जथायै बायदि हाबाफोरखौ जों मावलाङो। दिनै जोङो जोंनि गेजेराव 19 खुन्थिया बे मोननैनि गेजेराव बायदि फारागथिखौ लानानै बेले बेजे बांद्राय बुंनो नागिरदों फोरमायनो नागिरदों जोङो जोंनि निउस चेनेलनि गेजेरजों बा जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनदों। बे नङा जोङो दिनै नुगोन बा जों दिनै बुंगोन बा जों दिनै जों निजि मावनानै मोनदों थाफानानै मोनदों हेफाजाब होनानै मोनदों। थांनाय 3 बोसोराव बर' कछारी अट'नमास काउन्सिलनि गेजेरजों जे 16 खुन्थिया बाथौ दुमनानै खेराइ हुनाय फोरबो बे खेराइ हुनाय फोरबोखौ दिनै जोंनि बर' अट'नमास काउन्सिला गोजोन थासारिखौ हास्थायनानै बे खेराइ हुनाय हाबाफारिखौ बेवहाय 3 बोसोर दिनै फुजा होखांबाय। दा बेफोरबायदि जों गोबां एग्जाम्पल होनो हायो जोङो। दा जोङो बेफोरनि सायावहाय जोङो बाथौ बा जोंनि धोरोमनि सायावहाय जोङो बेले बेजे लाबोयोब्ला बा लाबोनायखौ जोंखौ रावबो लाबोयो होननानै बुंनो हाया। दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों सोरबा थार्ड पार्सन सेकेन्ड पार्सननि थुनज्लायनायजों सोरबा गावबा गावनि उसुबिदानि सायावहाय जे माबायदि खैसार खालामोब्ला बेनिफ्राय बारग'नो हागोन नैबेफोरखौ साजायनानै बांद्राय फान्दायनानै बुंनाय रावफोरावहाय जोंनि माखासे बिजोंनि दैदेनगिरिफोरानो जा बा जोंनि इउटुबारफोरानो जा बा जोंनि माखासे मोखां बिजाब सालायग्रा बा नायग्रा बिथांमोना जाहाथे बेफोरखौ बांद्राय शेयार खालामा। जोंनि बर' हारिनि समयसाखौ धोरोम बिथिङानो जा जोंनि समाज बिथिङानो जा जोंनि गासै जों प्रब्लेमफोरखौ जोङो सोदांलायनासो लानांगौ आं बेखौ खावलायगोन। दा ओंखायनो जों गासै माहारियारि आफादनि दख'रानि जों दैदेनगिरि हिसाबै जों गासैनिसिमबो जों बेखौ खावलायदों जोङो कन्डेम होयो जाहाथे बिथांमोननि न'खरा एसेबांबा मोजां मिलायखांनायनि उनावहाय बेफोरबायदि बेराफारसेथिं उल्था हाबा मावनायखौ जों कन्डेम होयो आरो जोङो निन्दा खालामो। बिथांनि फिसाजोआ चिराङाव थानानै बेफोरबायदि गुदि खिथा गुबै मोनथियालाबासिनो बेफोरबायदि निउस मिडियानि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों बेफोरबायदि बांद्राय दुखु मोननाय फोरमायनाया बिथांनिया गोरोन्थि जादों जों बेखौ बुंगोन। ओंखायनो जाहाथे बैफोर बुंनायफोरखौ दिखांना लाफिनो जों बेखौ खावलायगोन। बे दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों फैबाय थानाय समावहाय जाहाथे गासैखौबो एंगारनानै जयै रुजु रुमुयै संसारखौ जालांफिननो हायो बा समाजाव गोरोबलायनानै
थानानै संसारखौ जालांनो हायो। ओंखायनो बहाबा सोरनिबा सिगाङाव थुनज्लायनानै सोरनोबा खोथा बांद्राय बुंनानै बेफोरबायदि थानो नाङा। नैबेखौ जोङो दिनैनि बे खौरां मेलनि गेजेरजों जों खावलायगोन। ओंखायनो जियानो जा दिनैसिम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादानो जा दिनै माखासे जोंनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरियानो जा मायाबा मोनसे समस्या जादोंब्ला बा जेंना सोमजिदोंब्ला बे जेंनानि सायावहाय जों आफादफोरा माब्लाबाबो उनफिननानै थायाखै। जोंनि माहारियारि आफादफोरा जों बर' जाथिनि गासै खैदां खैफोदनि थाखाय अरायबो गसंथेनानै दङ। दा ओंखायनो नैबे बुब्लियावहाय जे जोंनि सिमेन्ट हालामनि बा जोंनि सानजारि नोगोरावहाय दैदेनगिरिनि आंखाल गैया नङा, आंखाल गैया, जोंहा दैदेनगिरि बहुद दङ। जे बेराफारसेथिं माखासे चेनेलफोरावहाय दैदेनगिरिनि आंखाल, मानि आंखाल बेफोरबायदि सोंखारिनायखौसो जोङो एसे एनै हमदां हादों बा मोनदां मोनदों माखासे बुंनायनि खोथा बाथ्राफोरावहाय। दिनै जोंनि बुंनो थाङोब्ला गोजोनसिन जायगा होनोब्ला जोंनि सानजारि नोगोरानो। जोंनि आसामाव जेसेबां खना खनला रायजो जाना थानाय बर'फोरनि गेजेराव जों नायनो थाङोब्ला दिनै क'क्राझार नाय, चिरां नाय, बाक्सा नाय, अदालगुरि नाय, दिनै ढेकियाजुलि नाय, दिनै बिश्वनाथ नाय, सनितपुर नाय, लखिमपुर नाय, धेमाजि नाय, जे जोङो गोजोनसिनै बयजोंबो जों गोरोबलायनानै जों रायजो जाबोदों बा जोङो सोलिबोदों, जोंनि बेखौ एसेबाबो मोनदां मोनो। दा ओंखायनो जोंनावबो दङ दैदेनगिरि। मायाबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला बे प्रब्लेमनि सायावहाय जोङो मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों, मोजां मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों बे बायदि जेंना जेंसिफोरखौ जोङो बायदि प्रब्लेमखौ जोङो मोगा मोगि जानानै जों दिनै सलुसन खालामबोदों। दा ओंखायनो दिनै बे खौरां मेलनि गेजेरजों जों बेखौनो हास्थायो, जोंनो गोजोन थासारि नांगौ। जों गोजोन थासारिनि गेजेरजोंसो जों जोंनि समस्याफोरखौ समाधान खालामनो हायो। जों हारिखौ जौगानाय फारसे लांनो हायो। जों हारिखौ अब्लासो जों गेरेमसा हारि दानो हागोन। दा बेनो। दा दिनै जों खौरां मेल लानायनि गुबै जाहोना बेनो, बे गुबै थांखिया बेनो जे थांनाय बे जाथायफोरखौ लानानै बांद्राय बेफोरबायदि फोसावनायनि थाखाय जों दिनै बेखौ खेंफोरथि होनो गोनां जादों। जाय मोनथि मोनाखै फोसावनानै लाब गैया। बेफोरबायदि मेडियाफोरावहाय बा इउटुबफोरावहाय फैनानै सोंजायो बा जानबुंनि गेजेरजोंबो सोंहरजायो। जानबुंनि गेजेरजों फोथायनाय मोनाखैब्ला ग्राउन्ड रिपर्ट लानो फैनो हायो। मस्ट वेलकाम गासैखौबो, गासै दैदेनगिरिफोरखौबो। जोंनि बे रायजो जाना थानाय आसाम हादोरसानि सिङावहाय जिमानखिनि रायजो जानानै थानाय जोंनि बर'फोर दङ, जुदि सोरनिबा सायावहाय एसेबां इनाय अनागारि हाबा मावनाय बायदि मोनदोंब्ला, नुदोंब्ला बेफोरबायदि चेनेलनि गेजेरजों बा निउसनि गेजेरजों बिदि फोरमायनो गोनांथि गैया। बे जोंनि थाखाय सब नंखाय। ओंखायनो फोथायनाय गैयाब्ला फैनानै रिपर्ट लाफैनो हायो, नायफैनो हायो। आरो जों माहारियारि आफादफोरनि सावरायलायनायनि गेजेरजों बा जों गोरोबलायनायनि गेजेरजों बेफोरबायदि बेरेखा हाबा मावनायखौ जोंबो दुखु मोनो, जोंबो दुखु फोरमायदों। दा बेफोरबायदि जानो नाङा। दा ओंखायनो इयुनाव फैबाय थानाय समावहाय जोङो मोजाङै गोरोबलायनानै थानो हायो। बेनि थाखायनो बारा बेले बेजेखौ खालामा। गासैनिसिमबो बेखौ खावलायनायजों लोगोसे बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा
गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासिबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।